हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै जों बिफा फिसा मा खालामनो नागिरदों नोंथांमोनजों। औ दा अब्ला जों बोथोरनि फिथाइखौ जानो नागिरलायबाय। नैबेनो दाखालिनो खादोंमोन, बेनिफ्राय नै दिनै मोनबायनो, जा मोजां मोनबाय, नै बिराद मोजां मोनबाय। नै गोथाव नंगौना नङा? अब्ला नै जोङो लेबनोसै, दायो लेबखांनानै आराम जानोसै आरो मा। दिनै गियाना केमेरामेन। बानलु माबासो मोननांगौ, थखासो मोननांगौ। Baba, what's the name of the tomato? Nay, What? Hello guys, it's Shannon. Honey, there is this hello there. Yeah. Đấy, जों जानोसै, बानायबाय नै, बानायबाय, जों जानोसै। गोथाव जायोना जाया ना? गियाननो माबाखौ होआसै। जादों अबाव थांनो जामासै आनारस। गोथाव नंगौना नङा? गोथाव नंगौ? अब्ला जानायसै। अया बिराद मोजां मोनखादों। बरिया बाहेरायाव अखा हालायबाय, दैज्लां बोथोर नालाय दसेनो अखा हायो, दसेनो मायो, अखा हालायबाय आरो दा। दा बिदै एसे दंबावो, बे बिदैखौ दायो लोंबावनोसै आरो। बरिया लोंबावबाय फिसालाया। दा थोरसिखौ लोंबावो। बिराद गोथावमोन, जाबाय आरो। जोंना अखा हाबायना, अखा हानायखाय हांसो फिसाया आराम न'आव फैफिनबाय नै। नैलाय जोंखौ गिनानै थांफिनबाय। आराम अखा हादोंमोन ना, अखा हानायखाय आराम फैफिनबाय, गावसिनि गग्रायाव थाहैसिगोन। नैबेलाय जोबोर अखा हालाबायबाय, बेनिफ्राय बाना महर लाबायबो, दानो दैबाना जाबायबो नै, दैबाना जाबायबो। बैसाङा जोंना थाइबें दं, थाइबें मोनजाबाय, बै फिथाइआव, बेनिफ्राय गोखा फिथाइ थाइजेनबाय, बेनो आरो। बिदिब्ला जोङो फिथाइ जाबाय, बिनिफ्राय अखाबो हाबाय, ओमफ्राय जोङो दान्दिसे दोनथ'नोसै। अब्ला नोंथांमोनजों दान्दिसे नुजाफैबाय, नोंथांमोनजों दान्दिसे सम बिदाय लानोसैलाय। नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोनलाय। बाय बाय।